Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव गुड निउज गोदान साख्रि ओंखारदों आरो साख्रिनि एग्जामनि रिजाल्ट हाबबाय आरो लोगोसे PM किसाननि KST हाबबाय आरो नोंथांमोन एकाउन्टआव चेक खालामनो हासिगोन बा बबे टाइमाव हाबगोन दा बेनि गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना अफिसियेलि लाबोदों बेखायनो भिडिअखौ नायजोब हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना नैबे Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेटखौ नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हागोन दा गोबाव खालामा जों फार्स्टआवनो आबादारिफोरनि राङारि अनसुंथाइ PM किसान KSTनि सायाव जोङो बबे टाइमाव बबेनिफ्राय सोहरगोन आं नोंथांमोननो फोरमायगासिनो बयबो एकाउन्टआव नोंथांमोना दिनै बख'दो आरो चेक खालामदो दा जों थांनि पर्टेलाव दा बेनो जाबाय PM किसाननि अफिसियेल आपडेट फैबाय गासै 18,880 crore फैसा बाजेट खालामबाय आबादारिफोरनो सरकारा आरो 9.44 crore बेनिफिसियारिफोरा मोनगोन आरो बे रांखौ दिनै नोंथांमोना एकाउन्टआव मोननो हासिगोन जायफ्रानोखि गासैबो माने एकाउन्टआ प्रब्लेम गैयिफोरा आरो गोदान गोजाम मोनगोन जायफ्रानोखि गोदान एप्लाइ खालामनायफ्रा एप्रुभ जादों पर्टेलाव अब्ला नोंथांमोना माने मोनगोन अके दा बबे टाइमाव सोहरगोन आं नोंथांमोननो दायो खोन्थानोसै डिटेल्स आरो टाइमिं आरो जायगाखौ स' दानिया जों नायोब्ला बेनो जाबाय 23rd KST दा बेखौहाय सोहरगोन बेंगलनिफ्राय अके हाउलि बेंगलनिफ्राय बे रांखौ दिनै 20 जुनाव बेलासिनि 3 बाजिनि उनावहाय नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबगोन अके स' बेखायनो बयबो बेलासि चेक खालामदो नाथाय मोनसे बाथ्रा खायसेना माने खनसेनो हाबहैया एसे टाइम लायो बेखायनो टेनसन लानाङा जायफ्रानोखि मोनाखै दा लासै हाबगोन आरो टाइमिंजों लोगोसे बेंकआ खायसे स्ल' जायो नालाय टेकनिकेल इसु जायो बेखायनो नेथ'नांगोन दा बेलासियाव नोंथांमोना 4टा 5टानि गेजेराव रांखौहाय मोनहैजोबगोन दा बेनो आं खोन्थाखाबाय टाइमखौ नायबा 10:45 अके बेखिनि टाइमाव सोगोन आरो नाथाय एक्जेक्टलि टाइमाव एसे लेट जायो डाइरेक्ट हाबनाय नङा एसे नेनांगोन दा जायफ्रानोखि न'आव मोनबाय थायोमोन सानै हौवा हिन्जाव पेमेन्टआ स्टप जादोंमोन ना बेखौ एग्रिकालचाराव थांनानै जुदि खालामदोंबा न'खराव सासे मोनफिनसिगोन आं बुंखादोंमोन जे खालामनांगौ होननानै थांनानै सारेन्डार जानांगोन न'खराव सानै मोनोब्ला दानि जुगाव आधार कार्ड लिंक थाखाजोबो नालाय मोनथिलायजोबखायो बेखायनो जायफ्रा बिदि जादोंमोन काहानिया स' दिनैहाय नोंथांमोना एप्रुभ जानायफ्रा मोनसिगोन आरो खायसे मोनबाय थाग्राफ्रा मोनबाय थागोन टेनसन गैया आरो खायसे पेमेन्ट स्टप जानायफोरा KYC आधार लिंक बेनिफ्राय लेन्ड शेरिं खालामनांगौमोन दा बेखौ खालामाखैबा खालामना लादो नेक्स्ट पेमेन्ट मोननो हागोन नेक्स्ट लेभेलाव अके दा बेनो आरो गोदान एप्लाइ जायोबा नोंथांमोना खबर मोनगोन दायो एप्लाइनि पारमिसन अर्डार गैथ'वा जेब्ला जायो एग्रिकालचार अफिसनिफ्राय खबर मोनगोन आरो नोंथांमोना सम एग्रिकालचाराव थांनानै ग्राम सेबक थायो बिथांमोनजोंहाय सावरायनांगौ अब्ला माखासे बाथ्राखौ मोनथिनो हागोन अके थ' बेखौ आं दिनै बावनो फोरमायबाय PM किसाननि फैसाखौ दिनै मोनसिगोन बयबो एकाउन्टआव नोंथांमोना चेक खालामनो दाबाव दानिया जायफ्रा स्टेट बेंकआव एप्लाइ खालामनो गोसो दङ PO पस्टआव थ' नोंथांमोननि एप्लाइ जागासिनो दङ बेनिफ्राय लास्ट डेट होनोबा बेनो जाहैबाय 23rd जुलाइ अके प्रिन्ट खालामनाया नाथाय एप्लाइनि लास्ट डेट होनोबा 8 जुलाइ आरो बे एग्जामा माब्ला जागोन पस्टआ बेसेबां दङ आं दानिया अफिसियेल नटिस नोंथांमोना दिन्थिनोसै जाहाथे बयबो नोंथांमोना माने गोसो दङबा एप्लाइ खालामनो हायो नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन लिंकआ दङ डिसक्रिपसनाव नोंथांमोना चेक खालामनो हागोन दा नै अके जों गासैबो डिटेल्सखौ नायनोसै जायफ्रानोखि बे लेभेलाव एग्जाम होनो गोसो दङ बे जाबाय अफिसियेल नटिस दानिया बेनो जाहैबाय नै माखासे डिटेल्सखौ जों डाइरेक्ट नायनोसै पस्टआ 1500ल' दङ पस्टआ बे जाबाय अल इन्डिया पस्ट बेखिनि दङ आरो बेनिफ्राय ST नायोबा स' ST लाइनाव नोंथांमोना बेखौ नायनो हागोन STफ्रा मोजां नाम्बार मोनोबा नैबे आनरिजार्भआवबो नोंथांमोना बेंकआव अफिसार हिसाबै साख्रि मावनो हागोन दा बेनि एग्जामा मोननै जायो स्टेज 1 एग्जाम जायो बेनिफ्राय स्टेज 2 एग्जाम जायो स्टेज 1 एग्जामा नैबे अगस्टआवनो जागोन अके बेनिफ्राय मेन्सआ जाहैबाय सेप्तेम्बर अक्ट'बराव जागोन आरो फाइनाल रिजाल्टआ नभेम्बर डिसेम्बराव मोनहैगोन आरो नोंथांमोना बेखौहाय जुदि नायनो गोसो दङबा PDF खौ डाउनलड खालामनानै लिंकआ दङ डिसक्रिपसनाव बैसो होनोबा मिनिमाम नोंनि बैसोआ 21 इयार्स आरो मेक्सिमाम 30 इयार्स बाट जोंनि STफ्रा 35 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन दानिया बिनि फरायनाय डिग्री पास खालामनांगोन जुदि फाइनाल इयारबा डिग्री जोबथ'वाखैबा अब्ला टाइम मोनसे होदों 30 सेप्तेम्बरनि सिगां नोंथांमोना मा बे पास खालामनांगोन होमबासो इलिजिबल जागोन नाथाय डिग्री पास सिम्पल डिग्री पास पार्सेन्ट नाङा बावहाय एप्लाइ खालामनो गोसो दङबा नोंथांमोना खालामनो हागोन आरो अके एन्ड बेनिफ्राय जों दानिया माखासे एग्जामनि डिटेल्सखौ नायोबा सिलेबासखौ नाय बेखौ स्क्रिनशट खालामना लादो सेलेक्सन प्रसेसआ स्टेज 1 2 नालाय आरो इन्टारभिउ दङ बेखौ नायना लादो अके स' बेखिनि दङ मार्क्सआ एन्ड बेनिफ्राय स्टेज 2 खौ जों नायोबा नैबे दङ बेखौ स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोना लानो हागोन
दानिया एग्जाम सेन्टारखौ नायोबा डिब्रुगड़ गुवाहाटी जरहाट सिलचर तेजपुराव दङ दा नोंथांमोना बे स्टेज 1 खौ मोनदों एन्ड स्टेज 2 आ अनलि गुवाहाटीयाव बेखौहाय एग्जामखौ खालामगोन दाना फैबाय गुवाहाटी हाइकर्टनि JAA पस्टआव जायफ्रा आनजाद होदोंमोन दा बिनि एग्जामनि रिजाल्ट ओंखारबाय अके स' एग्जामनि रिजाल्ट ओंखारबाय दा बे पस्टआ JAA डिस्ट्रिक्ट कर्टआव पस्टिं जागोन BTC आव पस्टिं दङ दा कम्पिउटार स्किल टेस्ट लासिगोन नेक्स्ट लेभेलाव दा बेखायनो रिजाल्टखौ नायनोबा नोंथांमोना बे लिंकआव फैबानो जाबाय दङ डिसक्रिपसनाव गासैबो डिटेल्सआ बेनिफ्राय आङो नोंथांमोननो दायो दिन्थिगोन जेनोखि रल नाम्बार ओंखारनायखौ आं डाउनलड खालामना दोनखादों बेनो जाबाय नै केन्डिडेट्स जेनोखि स्किल टेस्टनि थाखाय क्वालिफाइड जाबाय बावहाय गोबां रल नाम्बार्स दङ बेखौ चेक खालामना नायबानो जाबाय लिंकआ दङ डिसक्रिपसनाव PDF खौ नोंथांमोना मोनगोन डाउनलड खालामना नायबानो जाबाय नाथाय मोनसे बाथ्रा बे एग्जामा ओरैबायदि दङमोन जे 20 मार्क्सनि कम्पालसरि एसामिस लेंगुवेजखौहाय माने पास खालामथारनांगौ माने 20 मार्क्सनि दंमोन आरो एसामिस लेंगुवेजाव नोङो पास खालामथारनांगोन होमबासो जेनोखि मेन एग्जामनि माने जेनोखि मार्क्स बेखौहाय काउन्ट खालामगोन बा रिजाल्टखौ नायगोन जुदि एसामिस लेंगुवेजाव डिसक्वालिफाइ जाबाथाय नोंनि रिजाल्टआ एग्जामाव मोजां जादोंबाबो फैनाय नङा दा दुखुनि बाथ्रा जोंनि बर'फोरा बावनो बांसिन फेल खालामजाबाय आरो फेल जाबाय माने जों एसामिस लेंगुवेजखौ मेक्सिमाम जोङो सिनाया आखरखौ सिनाया जायनि जाउनाव जोङो फेल जानांबाय नाथाय एग्जामा मोजां जादोंमोन अके पार्सनेलि एग्जामा मोजां जादोंमोन नाथाय एसामिस लेंगुवेजाव फेल जाबाय जाहोना मा बेखौहाय जोंनि सरकारा बेखौ नांनांगोन अके जोंनि सरकारा नांना लाबोनानै नेक्स्ट लेभेलाव माने जि गुवाहाटी हाइकर्टनि आन्दाराव एग्जाम जायोब्ला बर' साबजेक्टखौबो कम्पालसरि खालामनाय जाहाथे खालामो नङाबा बेबादिनो आरोबाव फेल जाबाय थागोन दा बाथ्रा जाबाय डिस्ट्रिक्ट DC अफिसाव बे पस्टआ मोजां साख्रि JAA पस्ट अके माने जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट पस्टआ ओरैबायदि मोजां दा बेखायनो बेखौ मोजां एग्जाम होदोंमोन बयबो नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो एसामिस लेंगुवेजखौ सिनायासै बा मेक्सिमाम सिनायाखै जायनि जाउनाव जोङो डिसक्वालिफाइड जानांबाय दा बेखौहाय सिगाङो एबसुआ नाजादोंमोन नाथाय जेनोखि जानो गोनांमोन बर' साबजेक्टखौ नाथाय बेखौबो एक्सेप्ट खालामासै दा बेखायनो मोनसेल' लास्ट अप्सन जे बेखौ BTC सरकारा प्रेसाराइज खालामनांगोन जाहाथे नेक्स्ट लेभेलाव साख्रि फैबावोब्ला जाहाथे बर'जों लिरनो मोननाय एसामिस लेंगुवेज थादेरनाय बायदि जाहाथे जों मोनो दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट